ओंखाम जानो होननानै दुगैनानै नेना दंफैबाय दं गाव गां गंसानो माबायाव बबा हगारनांगोनलै सेट खालामनांगोन गैयाबाबो जायो लोगोफोर अमा खोमा दंना नै जोंना मास्टर मेदामा कलासाफ्रियाव दोननाय कलासाफ्रियाव जाथ्रास' रोंना रोङा हो अ जादो सं गोथाव जागोन ना सा फुदुंना फुदुङाखै ओमफ्राय आंथ' दासो मिथिदों लोगोफोर मोदोम साजोबना उन्दुनायाखैमोन बेनिखायनो एसे लेट मिथिबाय आं दिनै दा जोंहा नै कलासाफ्रि फिथाइ गासिनो थरनाया बहा खारदोंथाय माइब्रानि कलासाफ्रि मानि माइब्रानि कलासाफ्रि माइब्रानि सिबाव जानाय नायनोसै होनबा बिथरफोर जादों माइब्रा थावनि फिथा रखम बा माथो सिथाबनाय ओइ माइब्रा नालाय आथा आथा जालायदों सिथाबनायखाय जादों सोंदोंथ' दिनै टाइम जाबाय ओंखायनो आं नोंनाव लोगोनोसै गाबोन एवलायगोन सावरायनायनि मायाव बामथुम नामा होदो या आलु गैया सावयानो दोन नामा हो मानसि एसे बोरैबा जाना दं थाबुन थिनि आं थाबुन थियाखै नालाय एसे बोरैबा जाना दं मानसियानि मिसिनाव आलु सावनो दोनना Yoi. Mama lakukan pasar ni. Hah? Amo namu nela nabi kacang dini. Songkri je segala mana nabi dah. Bestang naik. Ikini monasio. Ya. Monas lana kan ne. Ini kan songbai thade. Tena. Makal mana tu ni ke alu ke? Ya. Sayang deh. Angnya zabai, sila siya kama janjari, baba nak kama maruk not ini janjari. Iya, kama zabai ni janjari. Kamu ni? Ya. Kalam de mama de, babar. Babar. Kurna de. Tuli. Makaman mu ento? Ini mesti ni kama ni. Deklanai. Deklanai, dunai. Ya. Men nalwa tu kola sapre psha. Oh. Ya. Kunza ternal ini. Tontres nas tong so mai brand nal. Tontres denama. Tarmane. Bah, staf kat ni. Song bagera tarra de, kayaknya kola sapre ni ubay jenga. Mungkin mana? Song batai, ubatai gerata. Eh, kamu tap nang ni. Korang ke terus nal kosle kuah kena ba. Jadi. Korang ke terus nang ini besi kita. Wah, awak ke terus ni. Wah. So दायो लोगोफोर आङो एकदमबारे ओंखाम ओंख्रि संनो थाखाय दुगैहैनोसै ओमफ्राय एकदमबारे साफा बानायनोसै मोखांखौ तो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आङो दैलि इउज खालामबाय थानाय फेस वाशनि बागै खोन्थानि बेयो जादों ग्र'यांनि मोनसे फेस वाश लोगोसेनो बियो सिराम बेयो मोनसे फोम फेस वाश आरो बिनि गुडनेसआ जादों टार्मारिक आरो एल'भेराजों बानायनाय बियो जोंनि मोखांनि दागोखौ खोमोरो आरो जोंनि मोखांखौ जोंखांहोयो लोगोफोर नै इनि पेकेजिंआ बहुत मोजां नाय लोगोफोर बियो जादों बहुत मोजां हार्ट शेपनि लोगोसेनो बियो हालदैजों बानायनायखायनो नै गोमो कालारनि बहुत मोजां गयो आरोना लोगोफोर दा बेखौ आङो मोखाङै इउज खालामनानै दिन्थिनोसै नै दा बियो जोंनि मोखांनि एकदमबारे गोसोम बिला माबा माबि जानायफोरखौ एकदमबारे साफा बानायो आरोना लोगोफोर नै दा लोगोफोर आङो फोनखांबाय दा आं मोखांखौ सुनिसै लोगोफोर मोखांखौ साफायै हुगारनानै लाबाय बिनि उनाव आङो ग्र'यांनि सिरामखौ फोननो नागिरदों बेबो टार्मारिक आरो एल'भेराजोंनो बानायनाय बियो जोंनि मोखांखौ एकदमबारे साफा बानायो आरोना दायो लोगोफोर जोङो बेखौ मोननै मोनथामसो ड्रप लानानै फोननांगौ मोनसे मोननै मोनथाम लादो ओमफ्रायना एकदमबारे ओरै फोनदो जोंनि बियो मोखांनि फाइन लाइन जानाय रिंकल जानाय बायदिसिना डार्क स्पट बायदिसिनाफोरखौ एकदमबारे होखारो आरोना लोगोफोर आङो बेखौ दैलि इउज खालामो ओमफ्राय आं मोजां मोनो लोगोफोर जुदि नोंथांमोना बे फेस वाशखौ बायनो गोसोबाथाय आंनि डिसक्रिपशनाव थांनानै फ्लिपकार्ट एबा एमाजननि लिंक होनाय दं बेयाव थांनानै क्लिक खालामबानो जाबाय नै दायो बेबायदि इन्टारफेस ओंखारगोन बेयाव बाय नावआव थुबानो जाबाय बिनि उनाव कन्टिनिउ बेयाव आं केश अन डिलिभारियाव क्लिक खालामनोसै मानोना आं केश अन डिलिभारिखौ मोजां मोनो नालाय प्लिज अर्डाराव थुना होदो ओमफ्राय कनफार्म अर्डार
Wah, दायो लोगोफोर सिन्देरिका जानानै फैलायबाय थरायनाया खाथ्रा सं दिनै wah. हो बहा थांदों नामा ना ओरैनो भिडिअ बानायनो देलाय भिडिअ बानायनो माने नों दख'ना गानाबा गोसोखौनो थोनो नागिरा आंखौ गोसोखौ थोआथ' आरो बोरै थोनांगौ जाखो नोंखौ गोसोखौलाय बिदिबा जानला मानलाबा गोसो थोजायाना नोङो दासो खाथ्रा होनदो आयै गांगाथ'बाय होख्लायलायबाय नै पिक्कासा ओंखाम उखैदो हराव ओंखाम जाखायाखै मैया हरनि अमा खोमासो सोमना जा थैबायलै सोरबा सोमना जानायनि ओमफ्राय बाथ्रा संख्रि होनलाय संख्रि नै है जाथ'ला मा जायाबा गार' जायाबा गार' होमबाना बेखौ दरनायाबो लाजियाबा इदि गैया आया इनो मा दुदिया रानना खानायखौ मा जाखोलै ओमफ्राय आं लानानै बुजिबाय सं नै होनांगौ जैनो मा लाबखानाय माबाखौनो र'लै नोंखो बिहाइन्ड दा केमेरायाव दांनि र' इखो लोगोफोर र' बुनि र' रो जानायफोराव मा डिस्टार्ब केमेरा कुमेरा साइड गिजा दोनथ' ए गथ'आ मा जादों ए कन्था बिसा आंसो मिथिगो आंसो मिथिगो सोर न'नायावलाय खर'बो जाखादो मोखां बिलिरबानो जाखायो हामथारदो कन्थानो सालमा बेदर ओंख्रि जाबा मा जानो है सोमना जा बहाथो ओंख्रि मोनबाय थानो फुंफोराव ओंख्रि जायो नामा मालाय आलु बाथोन गैयाबाबो जायो लोगोफोर अमा खोमा दंना होमबालाय माथ' आलु बाथोन दंना होमबा मानो डाइलग मारिबाय दं सोमजानानै होनोसै होमबा मानो डाइलग मारिबाय दं दे बिहाइन्ड दा केमेरा जानो लुगैबाय आं दोनथ'दो नायबाय था लोगोफोर इखो नायबाय था बिसिजा दोनथारा आङो दिखांबाय थागोन आङो जाया जाया होननाया नै गावासो होख्लायजोब्बाय नायलाय खुगाया जागाखैखाया सयथिबो सोखायो हैद बबा खावगारालै साइड खालामनांगोन जानो लुगैदों ने बोरैबा नायबाय दं खद जादोंमोन ओंख्रि गैयाबाबो आलु बाथोनजों अमा खोमाजों दा नै थरायनाया गावबा गावनि फाइलखौ बुथुमलायबाय फाइल नामा फाइल थाबायथार नामा फाइल होनो नै माबायदि मोनदों बुथुमनो मोननानै लायनांबाय माथो उपाय हो हाबा जाबालाय माथो मावबावो माबायदि मोनदों फाइल बुथुमनो मोननानै खान्था कलेजाव थानानै खान्थागुरिखौ फरायाबा मा खालामनो खान्थाखुरियाव फरायनांसिगोन आरो नामा हांगारदो माबोरै बुनांगौ खाबा बोरै बुनांगौ बोरै बुंनांगौ लोगोफोर थरना जामथ' बुलायदोंमोन दा गाव हारसिंल' ओंखाम खुरना जायानोसै हारसिंल' खुरना जायानो दिनै ओंखामखौ आंनो खुरना होआखै ओइ रावबाय दा आंखौयै रागाया खाथाराखै जों ओंखाम खुरना आंनो हो ओंखाम खुरना होआ हो बया रागा जोंखादों मानसिया नै ओंखामा दासो थुआखौलायनाय दासो खांना लाबोदो दांनायाखै दांनायाखै नै मानसिया गस्लाया बबेनिफ्राय तुला नांग्लिजोबना फैखादो इनो नै नायनाय दा बिथा जानो हायाखैबाबो ओरैनो अर लोंबाय दं नांबान दे नायबाय था नोंथांमोना ओरैनो खुगादोला फिदिंनानै मन'बाय दङ अरनायाखै बुबाय गुन्दै बुबाय जोबनो नागिरदों नै इदिनो सोरबा हरगोन बा आंखौ आखाइ जानानै सोरबा हरनो नागिरदों नै गांखं सानायाव माबायाव दाबना सानायाव नारना बावदोनो खोखा नोङो आं ओंखाम जानो होननानै दुगैनानै नेना दंफैबाय दं गावहाल' जाना खुरनानै नै जाग्रोबाय
बया नांलायखांबाय दासो खानैदो नांलायनानै अबेबा इन्जुर केरफायाव हाबहैदोंमोन नै लाजि गैयि ना गुरनो थांदों निपा ना गुरनो थांदोलायनो यै ना बोनो थांदों खाथार होगासिनो आं ना असा आंथ' मिथियालै ना बोनो थांदोंनो खामब्राव जादों आरो माने ना खामब्राव जादों आरो जेनथेनबाबो माने उदैयावल' हाबहैनांगौनो ओंखामा जियानो जा खामजानानो जा सालायानो दगलांजोबदो थेवबो माने उदैयाव बुंनांगौ रेस्टुरेन्टनिया बा नाखौ माबायदि उनख' इयो गोबां सयसे बोथिया नाथुर एसे गोरलै गोरलै हो बेखौलाय माथो नायाथो आबो हाथारालै नोङो ओजा फारसेथिं नै दै गुदुं फुदुंगासिनो मेदामा नै लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव जे आङो भिडिअनि गेजेराव ग्र'यां फेस वाशनि बागै खोन्थादोंमोन ना नोंथांमोना बे फेस वाशखौ बाहायोबाथाय थुला बाला नांनाय सान्दुंनिफ्राय बासायनो हागोन नोंथांमोननोबो बे फेस वाशखौ नांगौबाथाय आंनि डिसक्रिपसनाव थांनानै टेप खालामनानै बायनानै लाबानो जाबाय